खुलुमबाय बयनिबो बसुमतारी इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो बरायनाय थाबाय। फैदो होमबा गुबै आयदायाव दिनैनि रादाबखौ मिथिना लानि। थांनाय मेया सोनाब बेंगलनि जलपाइगुरियाव गिख्रंथाव जाथाय जायो। मालय दैयाव गारहैनो थांदोंमोन बिमा दुर्गानि मुसुखाखौ। गोबां सुबुंफ्रानो बाहागो लादोंमोन। मालय दैमानि दैया थौले जानानै दंमोन बिमा दुर्गानि मुसुखाखौ गारहैनो थांनाय समाव। बिनि थाखायनो बिमा दुर्गानि मुसुखाखौ बिदाय होनानै गारनो नागिरदोंमोन। मालय दैमानि गेजेराव थांनानै सुबुंफोरा बे समावनो मालय दैमानि दैया हरखाब बांबोयो, जायनि जाहोनाव सुबुंफोरा बोहैखारलाङो। बे जाथायावनो सा 7 सुबुंफोरा जिउ खहा जायो आरो सा 10 सुबुंफोरा जोखोम जायो। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला भुटाननिफ्राय दै बोहैबोनायनि जाहोनाव मालय दैया हरखाब बांबोदों। कार्बि आंलंआव गोदानै जोनोम मोननाय DLNT हाथियार हान्जानि गासै लिडारफोरखौ आसाम पुलिस बिफाना खानो हानायजों लोगोसे गोबां बिबांनि हाथियार हमनो हायो। मोनथिनाय बायदिब्ला थांनाय 13 सेप्तेम्बर खालारखालि दिमा हासाव आरो कार्बि आंलं जिल्लायाव बन्द फोसावनाय DLNT हाथियार लाग्रा बिग्रायारि हान्जाया दिनैनि समाव आसाम पुलिसनि सिग्रोमनाय आरो अपारेसनाव गोख्रोङै गादब जाबाय। मोनथिनाय बायदिब्ला DLNT हान्जाया बावैसो जोनोम मोनदोंमोन। दिमा हासाव आरो कार्बि आंलं जिल्लायाव थांनाय 13 सेप्तेम्बर खालाराव गावसोरनि माखासे मोननो गोनां मोनथायफोरखौ लानानै 36 घन्टा बन्द फोसावदोंमोन आरो बे बन्द'खौ गासै रायजो राजाफोरखौनो मदद होनो थाखाय खावलायदोंमोन। नाथाय दिनैनि समाव DLNT हाथियार लाग्रा हान्जानि दैदेनगिरिफ्रा आसाम पुलिसनि सिग्रोमनायाव हमजायो। बेबायदिनो सा 7 DLNT हान्जानि दैदेनगिरिफ्रा आरो माखासे गेदेरफ्राबो हमजायो, लोगोसे आयेननि बेरेखा हाथियारफोरखौबो हमनानै दोनो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा क'क्राझारावनो दुर्गा फुजानि मुङाव आयेन बेरेखायै जुवा खेला गेलेनायखौ नुनो मोन्दों। बे खेला सोलिफुबाय थानाय समावनो पुलिस बिफाना होखांफैयो। आफगानिस्ताननि मुजिदानाव बम बेरफ्रुनानै 4 सुबुंफोरनि जिउ खहा आरो सा 25 जोखोम जायो। मुम्बाइनि बिरखं गाथोनावनो मुम्बाइ पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि उनाव 80 कौटि रांनि ड्राग्स बोखांदों। बङाइगाव जिल्लायावनो आसाम पुलिस बिफाना सासे खौरांगिरिनि गारिनिफ्रायनो ड्राग्स बोखांदों। अरुणाचल प्रदेशनि टावांआव रौनियाफोरनि चीता हेलिकप्टारआ क्रास जानानै सासे पाइलटनि जिउ खहा जायो। चिरां जिल्लानि आमगुरि गामिनि थागिबि अनसुमै बसुमतारीआ बेंगालराव खामानि मावनो थांदोंमोन थांनाय सेप्तेम्बरनि 28 अक्ट'आव। बिनि उनाव नखरनि सुबुङानो बेखौ लानानै बेंगालर अरफार एस'सिएशननो हेफाजाब बिहरो। जाउनाव बेंगालर अरफार एस'सिएशननो हेफाजाब होयो आरो गोमानानै थानाय सुबुंखौ नागिरनानै गंसे आश्रमनिफ्रायनो बोखांनानै नखरसिम गथायो।